दिवाली तेरनि बागे फाइने 23 अक्टोबर सालमारियाव खालायजाक सिनाय 13 अक्टोबर सालनि त्रिपुरा बन फासालो एमएलए हस्टेल काइसा कक्थुम बान्दा खलाये और साख्लाय मुंगरखा सिविक सोसाइटीनि हास्ते अजामा एमएलए रंजित देबबर्मा फियाबा 13 अक्टोबर सालमारिनि 12 आवर त्रिपुरा बन अब 23 अक्टोबर सालमारियाव 24 आवर्स नि बागे खालायजाक सिनाय हनैबो साका सिविल सोसाइटीनि हास्ते अजामा एमएलए रंजित देबबर्मा के फाइनाय 23 तारिख उनको अक्टोबर 23 तारिख 2025 सालमारियाव फुंनि सिमी तेनि फुं जरा 24 घंटा 12 घंटा नि जागा 24 घंटा बन जों कबखा ताई ओ जिनि 7 दफा दाबिनि बिसिंगो जों ताई काइसा दाबि तिसाका अबंखा एनएलएफटी एटिते जे त्रिपाक्षिक चुक्ति दिल्लीयाव माने आबनतयै जों ओ दाबि नबो और दावि देखा जेतु और एटिते एनएलएफटी नि किसु अंश बरग सिविल सोसाइटी बाय मुभमेंट खायना मुसुं जागो एवं बरंनि जे मुसुं मानबो जों बरम दिवै जों और दाबि तिसाका आबुनि बागै जों 24 घंटा बन जों रेखा 12 घंटा जागा 24 घंटा आं खाखलायो जे दाबि नतयै चिनि त्रिपुरा सारंनि जातीय अस्तित्व बिनि आइडेंटिटी ताई बिनि राइट्स नतयै जे मुभमेंट जों चेंखा आगिउबो कै ताबक तो मुभमेंट खायनानै आंदोलन खायनानै चिनि लामा पाइथाक लामा जों फाइसो पैका जों बननि परे बतेबो जों मुभमेंट जों खालायनाय आंखा खालाय त्रिपुरा हास्तेनि जत बरंन न जे और ओ जे जों बन कल खायमावो नरक जतन फाइ बसा फाइदि ओ दाबि नतयै जतन खरांथि सादि जों लामा मा नखलायनाय जत जागावनो ओ जे चिनि स्ट्राइक नि आगे कामी कामीओ बाजारगो प्रचारो थांदी लोकरंनो बुजोगदी लोकरंनो सादी चिनि मानथायनि बागै अबन जाहाते चिनि प्रति केबो कोनो किसु हामिया वानसु गयातै आबुनि बागै जों जतनि थानिनो अबमुं चिनि तंनायता टोटल 8 दफा दाबिनते चिनि अब स्ट्राइक खायो एक नंबर तंग इलिगेल माइग्रेंट जाता मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स থেকে जोंनो जे डायरेक्शन त्रिपुरा राज्य कार्य करूंगा सबसे माने जों नुगो मिया न्यूज पेपर नुका जे दिल्लीव 29 जना बरंनो रमै बरंनो फिरो गई तंगजागो किंतु त्रिपुरा अंगया त्रिपुरा गोबां मा जागावो ताबो गथाय आनि कंका बांलादेशनि जे फाइनल रंनो 2024 ने 31 डिसेम्बर पर्यंत मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स থেকে साखलाय जाखा फिया बरक सिटीजनशिप नि बागै 300 पॉइंट एप्लाई खायाको एके बरनो रोम दी तांगे बर एप्लाई खाया जे बरक एप्लाई खाया बरनो रोम दाना नंथो बरनो अंको निने ट्रांजिट कैंप बरनो दाना नंथो डिटेंशन कैंप दाना नंथो किंतु बरनो रोम जागिया किंतु आलका जागा खाय रोम जागै तंगो ताय बरनो डिपोर्ट खालाय जागै तंगो राजा खरागुन सिममिनि कक्थुम चिनि खरां।